नोंथांमोन दिनै नोंथांमोननि गेजेराव आं सासे फंबायखौ लानानै फैदों। फंबाया थारमाने जोंनाव आलासि जाफैदों। मारै मारै आलासि जाफैदों आं मिथिया आरो दा बे फंबायखौ हयथ' गोबां मानसिया सिनायो। आङो सिगां समाव आंनि बे चेनेलाव लाना फैदोंमोन। बिथाङा दामजुआव एक्सपार्टथार थारमाने आरो बियो आखाइजों दामा खिन्थु दा माजों दामगोन हयथ' दा फंबाया दा एसे खिथागोन आरोखि। देलाय फंबाय नों एसे खिथाहरदो नों सोरनाव मानो फैदों? आङो थारमाने साफ्रोम गिबियावनो आङो रायजो राजा नायगिरिफोरनिसिम खुलुमनाय सिबिनायखौ जासिहरग्रोबाय। दिनै आं फैनाय गुबै थांखियानो जाहैबाय आंहा नैबे जोंहा आदाजों जे जोंहा न'खरनि आं मोनथिया आंबो मिथिया बे बिदायाबो जोंहा मोनथिलाया ओरैनो लामा सामा लोगो मोननो रायलायलायो। गोदोबो जोङो मोनसे माबा लाखांबाय। बे आदाजों आंजोंनो दिनै बिमा दं बिमायं दं आरो आङो असे बिमायं बायदि जायो बिनि बिमाखौनो दिनै जोंनि आइजों बिब' बिनानावनि सोमोन्दो आरोखि जोंनि आइमोनजों आइया आइनि जोंनि आइ आंनिथ' आइ बियो माबासो नालाय सेकेन्ड बिमा बेजोंसो आं दा रिलेसन जाहा बे सेकेन्ड बिमानि थाखायसो आं दा नोंथां आदाजों आं मोजां बिदा सोमोन्दो लिंनो हादों। दा बे आइनि थाखाय दा जोंहा नोंसिनि बिमाजों आइजों बिब' बिनानाव जाहैबाय। नोंसिना देरसिन आं आयं होनबाय आयं सोमोन्दो जाबाय जोंहा। दा आं बे आदानाव आयंनाव दिनै आं फार्स्ट टाइम मा गामि थाइगिरगुरि बै माबाजों फैनानै लाब्राजों ओरै हाबबोनानै साहा थाइगिरगुरि होननाय गामियाव आं दा बे आदानि बा आयं जोंनि आयं बा आदानि न'आव दंफैयो। दा आङो बे समाव जेरैबायदि आगोलाव सिगां समाव बे बिदाया आंखौ दामनाय देनायाव खावलायनाय दंमोन। दा आं बे सिस्टेमैनो आं दामनो एसे लुबैदों आरो बे बिदानि चेनेलाव आरोखि बिदानि बिटिआर इनफु स्टुडिअ चेनेलाव आङो एसे दामनानै आं खिथाबावनो लुबैदों आरोखि सानदों आरोखि। दा माने आं फंबायखौ खावलायदों आरो गोदान जुदि माबा मोनसे दामनो रोंबावोब्ला बेखौ दामना दिन्थि होननानै आरोखि दा ओंखायनो दामनायाथ' फंबाया राजि दं आरो राजिथ' दामसिगोन। दङ बे खुगानि दायनो थफ्ला आरो बेमफाथि बेखौल'थ' आं दामो नालाय दे दे दा सिगाङावनो आं बेमफाथिखौनो दामसै। बेनि दायनि थफ्ला दला जाहैबाय आरो गोजोनथों रायजोफोर आरो आङो गुबुन मोनसे आरो आङो दामबावनो सानदों गानजोंनो लोगोसे बर'निखौनो दामसै नामा?
दानिया मोनसे फुराना गाननि बर'नि बै बेमजोंबो आरोखि दामगोन आङो जिउनि होनलायनाय आरोखि दाना होननोसै सेकेन्ड पेराग्राफआव Beleza. गोजोनथोंसै रायजोफोर जोबोद जोबोद साबायखर थाबाय फंबायनिसिम फंबाया दिनै बरिया गोजाम मेथाइखौबो दामनानै दिन्थिबाय नोंथांमोननि गेजेराव निश्चय नोंथांमोना नुखाबाय फंबायनि टेलेन्टखौहाय थेंक इउ